Sibai, good evening everyone. This is a press meet of Hayi, Joto Lukuro by Cox Saudi Bagima Paimenike, Nirozoto Simon, Tangnai 16 December, ADC Common Headquarter, Kompui Academy Philo, TPFP Kaisa, lately observation International Human Rights Day is Halo. The incident in Ka, Abnati, Tini press meet, Visite, Joto Lukurogno, as Halotamunka, Avani details is a sing Salane, they. Abono tigi jetung phalai tongmani abono muthak lainani bangai kok tini salani bagai press meet angpai angkoilana pipeline hambaiti jobani sibai joton maya phare tini oro media joto phaini dongno outlet press club tini opamo salani sigang sing asalni je details no sing khanalainai belaikena asal khasini khamani sal belaikena sini dofani bisingo kaisa lasima sing sal thai tani khangke sing saimana TPF every year International Day, Human Rights Day, Indigenous Day, observe 15 October, observe peacefully gathering, peacefully observation every year. TPF ni yearly 2-3 program continue with. Kiaba taklai ni je 2021 ni International Human Rights Day, 10 तारीख को International Human Rights Day observe है. Kiaba TPF 16 तारीख को माँ खाइमें नहीं खान के दिल्ली को संग प्रोग्राम टाइट तो मनी बगे संग फाइल सफाई बेखा 9 तारीख को शिशो पैसे के बलाई के टाइट का तो वो वार्तई अब ने बगे संग प्रोग्राम न दिल्ली का मतलब कहते पुलिस लोगों साका जे संग लेट इंफॉर्मेशन मनी बगे बरो बाहर ने रिग्रेट लेटर रोका संग सिक्योरिटी सर्वेलेंस करने ने बगे जोरा मान लिया अब ने बगे संग लेट का 16 नो हाइपना सिटीशन सकांग खामों के कुंपे एकेडमी नी ऑथोरिटी रोका एक सालेमनी बरो साका जे 14-15 जोरा तो ये पैक तो वो स्कूल admission examination to money bagay अब ने बगे संग 16 नो so is मार खाएगा आई लगी संग 16 नो lately observation finding दे खाएगा ठीक से ने serial program तो मनी serial time ने बिसिंगो संग program सोले नाई फुंगो 16 तारीख नि फुंगनी 8 टाइमो TPF नि इंगई आर्मीगो डायस नामनानी field नो ready खाने नि बगे सिनी खोमुनंगनी मोलेन देबरमा दादा बुबन देबरमा पर टीम कैसे थांगई आरनी ढायस रंग स्नामना हनै रेडी इंगलाइद्रो अंका पर सेंगमानी तो सिद्धगिया को बालगिया को सकांगना जेसिनी दादा मोलेन सं साहरखा जे आरनी गो तिप्रा मथानी बरक रक फाइगै बरक माना खाइफैगु ये तामनि बायरं माना खाय जे बाबु सका मेडम माइकक सारि नै दादा आनो फोन कानेक्ट खायन नाइखा सेस्ता खायखा हय त माने कोनो कख खनाले सुदु बरक सामाने सिमी खनागो आरो TPF फिल्म माखाया TPF परनो प्रोग्राम माखाया नि ताबो नर प्रोग्राम नि याकाय खांनि हनै दुम दाम बुलाय माने सिमसि खनासि बनि प्रके फोन कानेक्ट अफ थांग हां एखां बलाय खेवाना खा लगे लगे न बरनो फोन कानेक्ट माने आं खांखने PS इनफरमेशन दका रादा पर PSO फोन कायसो का तामनि बगै आ जागाव दुम दाम बुलाय तंखान नि पुलिस पर्सनल करि हे गे बोसागा पुलिस पर्सनल तो टाइम उन्या को टाइम सिन्या को सिनी 11 o'clock नि सिमी रेलिंग ani को कियाबा टाइम नि सकांगनो फील तो साजोगानि नांगो एडवांस माथा का बरक रेडी मांगैखा एका अजरागोनो बरक हाइं तंगानो खनागै पुलिस सा कांके बरक साखाजे जों पुलिस रहर खाहनै साग कियाबा जों आधा घन्टानि परे खबर मानखा पुलिस रगर सगैयाखो मीडिया रबो कैसे पाने सगैयाखो जों निजेबो केबो सगैयाखो ओनलि थ्रु फील ठीक खायनानि बाङै टिपे वर्कार किसा 10-15 जना थाङै थांनाय बरकनो अटैक खायखा बरकनो फील नि बुगुइ तगै रहर बायखा एका आधा घन्टानि परे के बरक जोंनो फोन काने खायपिखा मैडम संग फील ठीक मा खादिया डायस रो बरक खायनो स्नामानि न मथाकि हे जोंनो बुगुइ रखाय हरखा आंखा आम हाइके खनाबाय मिनि परेखेनो आं PSO सावखा PSO साइमे परे पुलिस रोइन सावखा ते आधा घन्टानि परे इनखायनो ते खरससिनि जॉइंट सेक्रेटारि सुनान्त जमातिया ब जम्पुनि फाय माने ते वैसा आता खायजा पिको हान हाइ खना होपिखा फोन खायमानि ब हॉस्पिटल से ट्रीटमेंट खायजा तो कमन हॉस्पिटल आंखा आमते इनो खनागै बलाय के वानामा सिंसां जागै जो तो TPF न जों साखाजे TPF नि जो तो गारि न मथाग्रादि फिलता हाखदि अबसं पुलिस द बाइतिसा कक सालायग्रा न बाथाग्रादि नै बाथाग्रखा बनि परे आं थांखा सगैखा जों रैली खालायखा फिल बिसिङो हाबखा फिल बिसिङो हाब लागि प्रोग्राम सेंगानि थांनाय फ्रं खांके आरो ते वैसा किसि सारो निगो सिनि स्राइ रक ते आरो फिल तंमानि स्राइ रक न जों हुरु के नुखा एकारो हुरु मंगाय मानो करे मेदिके बा थामक लागि किसा तुतुम थाताम खलायि किसा आरो निगो ताम हसनाय किसा स्राइ रक तुम खलाय माने किसा नुजाखा आबनो जतो पाल पाल के थामक लागि प्रोग्राम सेंगलायखा सेंगलायानि नाइद्रा फंखांखेनो आयां खनाफि खाते वैसा
जे पार्किंग को गाड़ी रोई के फिबी में आ पार्किंग को ते वैसा गाड़ी बुफाले तो खा नहीं सिने और हाई खबर सब पी कांके सिने और जे गाड़ी मालिक रो गाड़ी ड्राइवर ते वैसा थांबाय फिका का आया थांबाय गई ते वैसा नांलाय फिका नहीं कना गावो के संग फिला तो बस संग काम के सार मालिया आरो जागा थांगई गाड़ी न रो खाखाय थां थानी गाव बरक ते वैसा एटा खाय फिका तो गाड़ी रो खाखाय थानाय रो नंग खांके आरो थांनाय रो प्रतिरोध खालेगा ते वैसा नांलाय फिका आके दुख मालाय का नहीं कना वो सिने दुख मान फाइका आरो तिप्रामो थानी सिने ताकु रो दुख मान फाइ खा एका मतलब मोथानी चेयरमैन ते निनि तिप्रानी मोथानी बरक नो बुरो बरक बिसार खाइद्रा दी तानी बाङै नों बिसार खाय गै संग बुरो गताबो खाय हाय खे हनै हनलाय हनै खाना खा एका जे फांग्रा सिथं खानि बुआग्रा न तय फिग्रा दी yang हनै अमिताभ न रखा अमिताभ न कंट्रोल खायि तो बनाय खा एका आसनो आफ्रो आं साइमानो आं तो दाएसटीबीसी बा देसन साइमान लागिया हाय खायगै प्रोग्राम मो बुआग्रा थांगै बो जे फुआइगो जे इंसिडेंट माने आ खबर न माने थांगै बुआग्रा नागार सांगिगो ते खा खामाया फरियो ते तिप्रानी जे आरो खमुनगो अमति हाय हांगामा खायनै रो अमति हाय आटा खायनै रो न बो आपिल खायि काखा बुबाग्रा जे अमति हाय खायगै दफा बाय दफा वालायले ताम मानाय तांगै टीपीएफ रो निप्तिनि प्रोग्राम अमति हाय आटा खाय अमति हाय खायमाने बेलायखाना आं बुखा दुखो नांगो खातानि बरक खायनैनो सिको खायसे सामया साक बैसांगा तानि हागे वालायि आरो आटा खाय हनै बुबाग्रा काखा बुबाग्रा खमाबो साखा आं साका जत दुख बरक दुख मजा बुआग्रा आनो खमा सामान नंया पब्लिक निदिनि नों सावखे इंगो हनै आं बनता आनो सानाया आं जों जत बुसिगो जिनि बरक दफा आमते हायगो के पब्लिक दिगि नाहागे नजे कक्साके नों आनो सानाया आं बुसिगो हनै साका इंगा बुआग्रा बनि बो खमा सांगै बो तामहनै पब्लिक थानिगो बो नाकार मुनो साका बनि खा खामानि यापानि हनै थांनि बसावो जों अबनो नो गो बनि परि आंबो साका बुआग्रा नों तानि बागै निरो जत स्पेशल नो जे बुआग्रा नों तानि बागै तिप्रा मथन अमते खाइ तो हिन्दी बाय बिसागो कग्र बाय बिसागो अबनि जवाब रोदि पब्लिक दाबो जत जवाब संगे जतन खा खामजा इंगा बुआग्रा साबै बनि परि कसां खलाइगि बुआग्रा किफिरि फेफिका इंगा बुआग्रा जखनते किफिरि फेफ्रम खांखांखाय सिनि अर तंनाय फिला तंनाय सिनि अग्रा साकरा रो बरक बासागै बुआग्रा न हामबाय रो रखा ते बरक सब बसंग रखा बुआग्रा नों बातानि हाके खाइलां हनै बासागै अक्रा बरक रो गाफरके अक्रा बरक न खरक सानो बनि बागै आंतिनि निरो न नाकारसाना फायो हनै बुआग्रा खुनुना नायखा इंगा सिनि अक्रा बरक साका बुआग्रा नों खुनुया संसि खुनुनाय हनै सिनि अक्रा बरक बन खुनुगै रो हरखा अमते हायरं नायखा आबरे बागै अमन पेलाइकेनो सेलेंमा सिंसा अदिनो जे बुबाग्रा निजे साकबाय थांथांगै जे खमा साइमानि बाध्य खलाइरो माने अम हाय परिबेश सृष्टि खाइमानि सिनि तिप्रा मथानि किसा बरक रो आं जत तिप्रा मथानो से तिप्रा मथानि किसा बरक रो अम हाय खलाइगै जे आदिनो सिचुएशन क्रिएट खायां खांखांखे टीपीएफ नि बितु खमाया ओंखामो टीपीएफ रोबो अमते हाय खलाइगै आसु प्रोग्राम का हामा खलाइ बिसि भ्रम खाइमानि अक ताक्लाइनि बिसिगो टीपीएफ रो अमते हाय खलाइ प्रोग्राम नस्ट ओंया ओंखामो ते बुबाग्रा बहायनो खाना हगै जे तिप्रा मथारो थांगि बुलाइ दंखा हनै खानागै बखा खामै मा फाइगै बनि मकलनि मुक्ति खलाइगै बनि तिप्रा मथाना आपिल खाइखा जे अमते हायखे सागबै साग ताखुबाय ताखु बुलाइने तांनाय तांगै अमते हायखे टीपीएफ नि pro याक रखा नो टीपीएफ नो अमते याक तारो दिनैगो कागै आपिल खलाइखा हाय खलाइगै गसां बुबाग्रा पाइ फाइफिखा क्याबा अ पाइ फाइबि माने परि बुबाग्रा बेसेन कक सालाइखा जों जतनो नुगो जे मिडिया रो बुबाग्रा न फाइग्रा बेसेन कक सालाइनि सालाइखा बुबाग्रा बेसेन सालाइखा बुबाग्रा न साखा तिनि अमनो अरनो जों मा पाइरो लाइनाय अबनो जों मा मुथाग लाइनाय अरनि जों मुथाग यां खांखे फाबालाइगै त मा मान खातिनि जना दै आबनि बगै आं आपिल खाइगो जत मिडिया नबो सोशल मिडिया व तंगै सामखाइनाय ते सिनि पब्लिक ते जत लीडर्स रो ते जत इंटेलेक्चुअल रो अमति हाय जे इंसिडेंट नेक्स्ट टाइम कखनो तांथों सागबाय सागनो खाहामया सागबाय सागनो देरा लाइगो सागबाय सागनो सिनि तंग गावसर हालक लाइगो जों काइसेनि काइसे हामजाग लाइके सिगाना थांलायनाय हामजाग माने सि जरा गलिया थांखेनो बुलाय थांखेनो वालाइके बप्र हामजागै थामसांनाय आबनि बगै आं आपिल खाइगो बुबाग्रा थानसा रिं तंखांखे बुबाग्रानि मथाव तंनाय रोबो थानसांनानि नांगो आदिनो बुबाग्रा सि फिलो हागै काहाम करनके कक्साय केमो ओंखायनो तांगै तिप्रा मथानि बरगले दादै इले माथांखा लाफादै इले माथांखा आबनि बगैनो थानसाना हाजाके थानसानि तंनो जों नगबार सिरलायनाय जे माने थांखा आबनो जों फाइदि तेवाइसा अमनो जों जतनो सेलेंलायनाय अमते हाय दुबारा ता ओंथों ते नगो नगो थांगै जे जबरदस्त लागि टीपीएफ नो सारेन्डार खाइदि त माने टीपीएफ नो करबसो सारेन्डार खाइना नायना कौनि को टीपीएफ बसो तंजाबा निरबो सागो टीपीएफ बरक करै हिनै टीपीएफ ना थुंबनो मान पेखाता आबे निरब सक्सेस का हाइदे टीपीएफ ना नर जत फाइ बिखें खांखेनो निरबनि सक्सेस का हाइदे बा दफायो का हाइदे हायाखो जों बां जामानि से 12 लख जासि ओ 12 लख जत थासा ओंफासि सिनि दफा बसक जरागो जों ताबो फानो काइसा फाजागा जों कप्लाइ इंमायाखो आबनि बागै जों ओ 12 लख वासि जनवासि सेक लागि सारेन्डार रो टीपीएफ नि सारेन्डार खांखे तिप्रा मथा तोर का हाइदेबा बा तिप्रा मथा नि टीपीएफ फाइके टीपीएफ तोर का हाइदेबा हाया
जों जे जानि जानि आइडियोलॉजी इशू नो बुसिगै ताबो हामजागै डिफरेंस होय फाना तंग्राखा खेफानो नि ना हारमंबो नों दफाना हामजागै मोन बागानो नों साखा ते खरसा दफाना हामजागै मोन नों साखा नों सामाना आं सामाना आलादा ngै मानो किन्तु तांगै आरो नों वालाय बुलाय इले जबरदस्त लायै नों पार्टी माखाया नों हाय माखाया अमथेके हलायमानि ताम तंग अमो गणतन्त्रनि सेहराव फैयो आं डेमोक्रेटिकली political जों announce खालायगा democratically peaceful political जों PPF खायु discipline ते party नि रायदानो तैयि PPF guidance रजा जे आफ्रो जे बुबाग्रानो ताहसनै कासमप्रो जे याक नां दाका लायगै बरो याक रं नांनाय मानि बोनो जोंता खना सेंट्रल कमिटि आसकनाय साबु नांखा जों बिदि नुबुसि साइमानो जे साबु तामुंलायखा आबनोबो बोनो जों याक नां बोतो बनि अनि छकारेगै आं याक नांखाय सग पाल पाल कुथुमानो हायफानो जों बोनो अमते एकेफानो भविष्यतो बुबाग्रानि उपरो दाकाराव थारिफानो याक रं नांगिया दै जतो तेसे अलर्ट रंना दै बनि बगै जों पार्टीनि पक्ष थेके बोनो पानिशमेन्ट नानाय हामबाय जतो